genang sikit jomatia wo tini keplai enggei di pramot enggei keplai mani ya gula tini bijay misil ceng oro salayu celagang south celagang durgaram tinta bijay lati ceng tini oro bijay misil laugang abon gei ceng tini ane oro bar थांलायजाक जे चेलागांनि लागांनि बिसोरनि बर'रक अन्यान्य दलनि अन्यान्य बदलनि बर'रक फायै जोंनि भुबाग्रानि थानसानि मारियाव फायै जयेन दुफायनानि बागै ओमफ्राय आबो तिनि जों फायखा बर' तिनि जयेन दुलायखा जारा जयेन दुनाय रनो जों दुलायखाय थाखा हामियाफारै बर'नो जों वेलकाम जानांगौ तिप्रामथाव जोंनि अनारेबल EM किताल बरं गोनां सिके जमातिया फाइ सफायनाय बत्ताय खिसाखे लामा फाइ दंगौ जों जतनो पालबाक्सा खायनो जों तिनिनि जे बिजय मिसिल आबो थानसानि मारियो जरावान सबै फायै जोंनि दफानो खोप्लाय खायनाय और सिके बाबू सिमिन कपलाई मनिया बच्चन कपलाई मनिया अपना सारा दफा कपलाई मनी दफानी थांसा कपलाई का बुबाग्रा कपलाई का दिप्रसा कपलाई का जब एलाकानी नागरिक बृंद बर जब कपलाई का यारो फाइ मंत्र फाइजा जिन बरन गनां प्रेसिडेंट बरबुक विधानसभानी बरन गनां हिरणमय त्रिपुरा राज्य देवी त्रिपुरा चिनी बरबुकनिनो राज्य कमिटिनि स्टेट सेक्रेटारि ताई चिनी भूमा बदल जत अरनि लोकेल दनि फाइ मानजा फाइजा चिनी वाइस प्रेसिडेंट बरन गनां हामचिंग्रिया ताई अर चिनी लोकेलनि लावगां चेलागां साउथ चेलागां बिसिनि जरा लोकेलनि नेतृबृंद संनाय तैफां रखनाय बरनो जतनो जों चिनी आता संजय चिनी अर रतन बाबू चिनी अर समल सलमन चिनी अर बुमु खुरकेते गोबां मानो आबोनि बागैनो आं अयसाबैनो खुरु ओंखाय जत नेतृत्व नरनो जतनो थाखा हामियाफारो नरक जत नर परिश्रम खालायै दिनैहाय दिननो नरक तुबनाय विजय मिसिल खायदा हिनै जरा जों बुबाग्रानो खोप्लाय खायनाय दफानो खोप्लाय खायनाय थानसानो खोप्लाय खायनाय आबोनो वान सुगै जरा इलेक्शननि आगेव तिप्रामो थायाव फायै जे जायतगै दुख परिश्रम खायै थुया चाया खायै नरक जे एत कठिन परिस्थितिर मुकाबिला खायखा जों कोनो पार्टी बा आटात इंया ना बीजेपी ना CPIM ना कांग्रेस ना IPFP कोनो पार्टी बा जों आटात इंया एকক भावे जों जे भावे लड़ाई खायै एকক संख्या गरिष्ठ तुबुगै 28 नि 24 सीट तुबुगै जों माने संख्या गरिष्ठ मैजिक फिगार तुबुगै जों जे थाइमानि आबा जत दफानि परिश्रम से जत नरनि जत परिश्रम से तापर आमनि बागै नरनो पाइफले हामबाय जानांगौ नरक काम करुनके विजय मिसिल चामनि या गलो आं जतनो कयनाय काम करुनके नरक जत जागै नंगै आबो नगो किफिले थांदि कोनो ना कोनो बरगनो व्यक्तिगत भावे माने व्यक्ति शत्रुतामी नरनि आगिनो पुराना शत्रुतामी नतयै बा कोनो ना कोनो इस्यु थायै तावालायदि ताबुलायदि आबोनो आं नरनो जतनो अनुरोध खायनाय कारण तिप्रा दफा न मुथानानि बायसे तिप्रा मथा फायो अबश्य बायसे बुलायै तगलायै विजय मिसिला वालायै बुलायै तगलायो आबो जदि खाना कांके आबो जतनि अपमान नाय आबोनो वान सुगै नरक आबोनो बफ्रो नारगै वान सुगै हम हाइकेन नरक जे काम करके चाहे नगै लिमिट बिसिंग सीमाबद्ध बिसिंग चाहे नगै जानि जान नगो किफिलै
गाहाम खरंखे थाङै सुस्थ'भावे जों आबार जों प्रचाराव मा खालामनाय 2028 जों जोंनि बुबाग्रानि फाइटनो आबाद जों आन्दोलन बाखायनाय गोसोखाङो जोंनि भेरि सुन रिसेन्टलि नाय ताबुक BC इलेक्शन मोस्ट इम्पर्टेन्ट इलेक्शन आं इलेक्शननि बागै जब रेडि इंदी जब प्रिपेरेशन लादी कैसा बंधुत्व खाई बायब चाली खाई बाहाय के BC इलेक्शन हाई ना हाई 100 जों वाइसा बाई फुल जों माने 100% जो जगह जों मानने जाखाई हम हाई के बंधुत्वनि माध्यमे आन्डारस्टैंडिंगनि माध्यमे बुझापड़ानि माध्यमे जों बाहाय के बहन तो बनाई आबनो जतन पाइना हामबाय।